मानसिनि आखुआ बेनो गासैबो बुंनो नागिरो, माब्लाबाबो रावनिखौबो खोनासंनो साना। नाथाय बिनि बे आखुआ बिखौ मोनसे जोबोद गेदेर गियाननिफ्राय गोजानाव दोनो। सिगाङाव गसंनाय सुबुंनि सुबुंथिनि गियाननिफ्राय गोजान। बेखायनो नोंथाङा जुदि सोरखौबा सिनायनो लुबैयो, बिथांखौ बुजिनो सानो, अब्ला बिथांखौ होबथानाङा, बास बुंनो हो। मानोना सुबुंथिया जायो बिनि सोदोबफोराव आरो बिनि थार महरा थाखोमाना थायो बिनि बुंनायनि उनाव। बुंनो हो। लासै लासैयै नोंथाङा गासैखौबो बुजिलांगोन। बेनो फारागथिखौ फोरमायो सासे सरासनस्रा सुबुं आरो गियानि सुबुंनि गेजेराव। सासेया रावखौबो बुंनो होआ आरो सासेया गासैनिखौबो खोनासङो। अब्ला सायख'नाया नोंथांनिसो। नोंथाङा सरासनस्रा सुबुं जानो हास्थायो ना सासे गियानि सोमोनांथाव सुबुं जानो हास्थायो? मानोना इयुन जिउआ नोंथांनिसो।